दिनै नोंथाङा बिजाथिलाइ गथायगोन मा बुंनो दिनैखौ दिनैहाय आङो नमिनेशन पेपार साबमिट खालामगोन दा आंनि मेसेजआ बेनो जे नमिनेशना जुदि हसायैनो साक्सेस जायोब्ला बा पास जायोब्ला सेलेक्ट जायोब्ला आङो बिनि उनावनो खामानि मावनो आङो इयुथफोरखौ लोगो लागोन रायज्लायगोन डिसकास खालामगोन रायजोफोरजों रायज्लायगोन गुबुन जातिफोरजों रायज्लायगोन स्पेसियेलि इयुथफोरजों रायज्लायगोन जे बिसोरनो मा नांमारगौ दा बे हिसाबै आङो बेखौनो बुंनो सानदों जे बे जोंनि सिडली 31 नं कनस्टिटिउसननि आन्दारावहाय थानाय जेसेबां जायगाफोर दङ बा गुबुन गुबुन जातिफोर दं साफ्रोमबो जातिनि थाखाय आं खामानि मावलांगोन बेखौनो आं बुंनानै नोंथांनि देरहाखांनायनि उनाव नोंथांनि गुबै एबा मेन फार्स्ट टाइम खामानिया मा जागोन फार्स्ट टाइम खामानिया जाहैबाय आङो बांसिनै दिनै गोबां मानसिफ्रा टेलेन्टेड सोरबा फरायनायावहाय मोजां आवगायो सोरबा बिदिनो स्पर्ट्सआव टेलेन्टेड बायदि रोखोमनि फिल्डआवहाय गावबागाव मोनसे टेलेन्टेड थायो बे टेलेन्टेडफोरखौ नागिरनानै गावबागाव मोनसे फिल्डजोंहाय आङो दिखांहरनायनि मोनसे लामाखौ आङो मावलांगोन आरोखि थारैनो बे सिडली समाजाव नुनो मोनदों गोबां मोननै हान्जा जेखिनि सक्ति कसारि जेनेबा बिपिएफनिफ्राय चन्दन ब्रह्म इउपिपिनिफ्राय जयन्त बसुमतारी बिथांमोननि गेजेराव नोंथांनि फेर फाथिनाया माबायदि जागोन आंनि फेर फाथिनाया बेखौनो आं बुंनो सानो आंहा केन्डिडेटनि सायावहाय जेबो जाज होनायनि आंहा जेबो माबा गैया रायजोआ जाज खालामगोन रायजोआ जायखौ बिसास खालामगोन बे हिसाबै जायहा बांसिन बिसास खालामजानाय दङ बेयो देरहासार जागोन थारैनो नोंथाङा बेसेबांसो भट मोननानै देरहागोन बायदि आसा खालामदों ओरैनोथ' टटेल भटार्सआ एराउन्ड जोंना 2 लाखसो दङ एप्रक्सिमेटलि बेनि गेजेरावहाय आङो दा आंनि मावनायनि सायावहाय दा जेरैबायदि रेसपन्स मोनगासिनो दङ आङो मोजां भट मोननानै आं देरहालांनायखौ आङो आसा खालामदों